नेपलियन बनापार्टआ मोनसे खोथा होनदों, "Impossible is the word in the dictionary of fools." जे बड'लेण्डनि माखासे अंगखौ कमतापुर रायजोआव सोफानाय, अर्थात कचबिहाराव सोफानायाबो बे मोनसे रोखोमनि इम्पसिबोल सोदोबसो आरो बे नंखाय। खारन अनन्त राय बिथाङा गावनो दिनै बेंगलाव थानो हायिनि बिनि बेंक एकाउन्ट माबा माबिफ्रा साफा सिज जाजोबनाय। दा बे रोखोमनि निलाम बर' राजाया सानै सेंग्राखौ फोरोंदों आरो मा, बे सानै सेंग्राया सोर? दाना बेखौसो बर'फ्रा मिथिनो नांगौ आरो मा। बेखायनो बेफोरबायदि खोथाखौ लानानै जोंहा गुदुं जालाबायनांगौ बाथ्रा गैया। जोंहा मोजां गभर्नमेन्ट नांगौ। बिजेपिखौ जोख्रेब जोख्राब जोख्रबनानै एखेबारे बायरा जिरा खालामनानै बिसोरखौ फोजोबनांगौ आरो मोजां फेयार जोङो कंग्रेस गभर्नमेन्ट दानांगौ आरो मा। गिबिथाराव आङो कंग्रेसनि गाहाय नेहाथारि महरै बयनिसिमबो खुलुमबाय, बड'लेण्डनि गासै बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम। एक्सुवेलि बे सोंलुआ गासै बर' फिसाफोरनियावनो बिराद उसुखुथु उसुखुथु जाबाय थादों। आंनि वाट्सआपआवबो, फेसबुकआव आरो मेसेन्जारावहाय गोबां सोंहरदों, आदाया सारा बेनि सोमोन्दै क्लारिफिकेसन होयोबा मोजां जागोन होननानै। सोरबा सोरबा बिदिनो टक श' माबा माबिबो लाजानो लुबैदों। गमामायैनो नंगौ, खारन जोङो दिनैसिमबो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड जानांगौ होननानै सानबाय थानाय मोनसे दावहारु आत्माखौ लानानै जोङो दंबाय थायो। दा बिनि गेजेरावहाय सोरबाया जों मोनखानाय, जों सोरजिखानाय, जों बिनाय रायजोखौ गावसिनि जागोन, जोंनियाव दाजाबफानसै होनलाबायोबा बेवहायथ' मोनसे गिख्रंनाय, मोनसे रोखोमनि दाउट, मोनसे रोखोमनि उसुखुथुआ सोरजिखागोन। आं बेखौ बुजिनो हादों। खिन्थु आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव, बे बड'लेण्ड हालामनि गासै आसामनि बर' बिदा फंबायफोरनिसिम आङो बेखौनो बुंनो सानदों, बियो जाथावना नङा। आं बेखायनो बुंदों, दिनैनि बे कमतापुरनि जे सिमां, क'क्राझारखौ सोफानाय, चिरांखौ सोफानाय, हा बड'लेण्डनि माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ सोफानाय, दा बेफोरो ओरैबायदिसो होननो नागिरदां, नेपलियन बनापार्टआ मोनसे खोथा होनदों, "Impossible is the word in the dictionary of fools." जे बड'लेण्डनि माखासे अंगखौ कमतापुर रायजोआव सोफानाय, अर्थात कचबिहाराव सोफानायाबो बे मोनसे रोखोमनि इम्पसिबोल सोदोबसो आरो बे नंखाय। खारन अनन्त राय बिथाङा गावनो दिनै बेंगलाव थानो हायिनि बिनि बेंक एकाउन्ट माबा माबिफ्रा साफा सिज जाजोबनाय। बे चिरां ओरै उमुक उमुक गिदिंलाबायनानैसो माने गावखौ राजा होननानै डिक्लेयार खालामलाबायनाय सासे माने फेक बेक्तिसो बियो। गिबियावनो आङो बे कचबिहारनि गुसुं बाथ्राखौ बुंनि, जोंनि बर' फिसाफ्रा मिथिया। एक्सुवेलि मानसिखौलाय बिदिनो बर' मोखांबो नुयो अनन्त रायखौ, खारन बिसोरो बर' जाथिनिफ्राय बारा गोजान नङा। एक नाम्बारावहाय जोंहा बै बांलादेशावहाय गोदो बर'नि मोनसे रायजो दंमोन, जयपुर होननाय। आं बेखौ बोरै मिथिगौ होनोबा आं लेखायावबो फरायनो मोन्दों आरो जोंनि गोदोनि लांदां गानावहाय आं जाबाय हा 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 जयपुर राजानि निलाम बर' राजा होनलायनाय। आरो दा बेखौ आंहा बिराद मोजां गोजां बोथोराव नायनायाव गोसोआव दङ जे बांलादेशनि जयपुर होननाय मोनसे जायगाया बर'नि रायजोमोन आरो बे जयपुरनि राजाया निलाम बर'। दाबो धुब्रि ना अबेबा बिलासपारानिफ्राय मोनसे बास हगारो, निलाम्बर बास होननाय। बे निलाम्बर नङा, निलाम बर'सोमोन। बे निलाम बर' राजाहा गावनि रायजोआव सासे मन्त्रि दंमोन। बे मन्त्रिखौ सुसि फाथ्रा होननानै बुङो। बे गरिब दुखियाफोरनिफ्राय टेक्स सुसिनानै जाग्राखाय बेखौ सुसि फाथ्रा बुङो आरो मा। दाना सुसि फाथ्रा सिमां दङ जाहैदों, निलाम बर' राजाखौ जोख्लायनानै गाव खनसेब्लाबो राजा जानायथारगौ होननाय। सानसेखालि बेबायदिनो खायदा खालामबायनो, बेहा गोबां हिनजाव दङ, गोबां फिसाफोर दङ। सासे फिसानि आखाइखौ थबस्र' दानस'नानै आसिखौ थाल्ला बे राजानि मोनसे गेदेरथार बसाव आसिफोरखौ गोदानानै अमा बेदरजों होफाबाय जाहैबाय। दाना बावहायनो सासे आलासिया मोनबाय, आयौ, हनै दिनै राजा निलाम बर'नि राजानि भसावहाय माबा मानसिनि आसिसो, अर्थात बे मानसिखौ गोदानानै जाहोबाय नामा होननानै बिराद दावराव जाबाय। बावहायनो खावनै जाबाय, खावसेया सुसि फाथ्रा मन्थ्रिजों थाबाय आरो खावसेया राजा निलाम बर'जों थाबाय। जुद्ध जाबाय, राजाजों बहा हानो, राजाजों जेनबाय। दाना राजाजों जेननायखाय सुसि फाथ्राया मा खालामगोन, मा मागोन, ओरै थांहां ओरै फैहां मुगल राजानि मदद लाहैबाय। मुगल राजानि मदद लानानै बियो निलाम बर' राजाखौ फेजेननानै सिखोनाझार हाजोआव होखारहरबाय। दाना बै निलाम बर'आ जेब्लानाखि सिखोनाझर हाजोआव दङमोन, बेवहाय बै बोरैहाय बेंगलनि बे कचबिहार एरियायावहाय मोनसे गामियाव खाथि खालाखाय बियो सासे गथ'खौ, सासे मोनसे न'खरनि सानै फिसालाफोरखौ बियो। माने दावहा माब्रैहाय राजा जायो, सान्थ्रि जायो, बेखौ फोरोंदों आरो मा। खारन बेखौ जोंबो मिथिगौ, जों लांदां गान नायग्रा नालाय, जोंबो गोदो उन्दैयाव गामियावहाय सोरबाया राजा जागोन, सोरबाया सेनापति जागोन, सोरबाया जखार जागोन, सोरबाया सान्थ्रि माबा माबि जानानै जोङो गान गायो आरो मा। दा बे रोखोमनि निलाम बर' राजाया सानै सेंग्राखौ फोरोंदों आरो मा। बे सानै सेंग्राया सोर? दाना बेखौसो बर'फ्रा मिथिनो नांगौ आरो मा। बे सानै सेंग्रायानो जाहैबाय शिशु आरो बिसु। हा, बे शिशु आरो बिसुआ सोर? बे शिशु आरो बिसुआ जाहैबाय हावरिया मेनलानि फिसाफोर। बे हावरिया मेनलाखौ बामोनफ्रा गोदोथ' जारिमिन लिरग्रा लेखा गोरोङा बामोनल', संस्कृतखौथ' ट्राइबेलफ्रा फरायनो मोनामोन, दांनो मोनामोन। दा बेखायनो बामोनफ्राल' लेखा गोरों, बामोनफ्राल' लिरो। दा मा जाहैबाय, बिसोरो बै हावरिया मेनलाखौ मा लिरबाय? बिसोर हारिदास मण्डल दांना होबाय बर'निफ्राय, लोगो लोगो खोथोम सेस। नङाबा बिनि नामा हावरिया मेनला। बिमा बिफा गैजायैखौ हावरिया होनो, आरो उन्दैयाव गुंग्राय लल' लालाखाय बेखौ मेनला होनदों गामिनि मानसिफ्रा, हावरिया मेनला। दाना बे हावरिया मेनलाहा सानै बिसि दङमोन। गोदोथ' बर'फ्रा सानै साथाम हिनजाव लायोमोन नालाय, बे नंखाथारगौ, जोंबो मिथिगौ, जोंनाबो आबौआ बेबायदिनोमोन एसे। जाय हक, बिदा फंबाया रावबो सनाखै। दाना बे हावरिया मेनलाया सानै बिसि दङ, आरो बे सानै बिसिनि मुङा जाहैबाय हाम्फि आरो जाबसि। दाना बे बामोनफ्रा, जारिमिन लिरगिरिफ्रा बे हाम्फि आरो जाबसिखौ सोलायना होबाय, हिरा आरो जिरा दांना होबाय, खोथोम बर'निफ्राय जोबजेनखाबाय। हावरिया मेनलाखौ हारिदास मन्दल खालामबाय, हाम्फि आरो जाबसिखौ हिरा आरो जिरा खालामबाय। दाना बे हाम्फि आरो जाबसिमोनहा सांग्रेमामोन जाहैदों। सानसेखालि बोरैबा बोरै बे बाथौ बोराइनाव खुलुमसनबायनानै सानै गथ' मोनबाय, आरो बे सानै गथ'नि मुङानो जाहैबाय माबा बिसु आरो सिसु। दाना बै बिसु आरो सिसुआ सेंग्रा जालाङात, आरो बे बिसु आरो सिसुखौनो निलाम बर'आ दावहा फोरोंनानै सेंग्रा जालाङात दावहारु खालामदों आरो मा बे ओनसोलाव। ओमफ्राय बिनिफ्राय दाना बामोनफ्रा सानसेखालि, दे सेंग्रा, नोंथ' बोलोग्रा जाबाय, नोंसोर राजा जानोसै, ओंखायनो ट्राइबेलनि नामखौ लाला, ट्राइबेल नंला नोंसोरो, हिन्दु धोरोमाव हाबदो। हिन्दु धोरोमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोरो गुस्लायबाय। जेरोखोम माबायावहाय हजोंहाय डिमापुर ओरै माबायाव मा होनोमोनलाय, कासारावहाय कृष्ण चन्द्र आरो राजा इरागदावखौ गबिन्द चन्द्र खालामनायावहाय मोसौनि खुगाजों हाबनानै मोसौनि खुगाजों ओंखारहोदों। बेबायदिनो 7 दिन हाबलाय ओंखारलाय, हाबलाय ओंखारलाय हिन्दु खालामबाय। ओमफ्राय बेनिफ्रायनो बिथांमोना हिन्दु धोरोम आजावनानै गावसोरखौ बर' नङा होनजेननायानोसै। बेहाय कचबिहाराव बेनो जाबाय। दाना बिसु आरो सिसुखौ बामोनफ्रा मा खालामबाय जे नोंसोरो राजा जानायखाय ट्राइबेल नंलिया, क्षत्रिय जाबाय। बामोननि उनावनो क्षत्रिय, ब्राह्मणनि उनावनो क्षत्रिय, राजा, हादोर रैखा खालामग्रा सेनापति जाबाय क्षत्रिय। बेखायनो नोङो बिसु आरो सिसु नंला, बिस्व सिंह आरो शिष्य सिंह जाबाय। दाना जै सिंह मोननाय लोगो लोगो, हय मुइ बर' मानु नहय, हय मुइ ट्राइबेल नहय, हय मुइ दाब्ले दाब्ला माबा साम' जाग्रा एम्फौ जाग्रा आं नंलिया, आङो बामोन बंस'नि थै मोनदेरनाय जाबाय, बामोननि गाइखेरजों दुगैनानै आङो हिन्दु जानाय लोगो लोगो सानबाय। दाना मा खालामबाय, बे बिस्व सिंह आरो शिष्य सिंह सानैनि मादाव सासेया माने देरग'बाय लावग'बाय, बे जाय बिस्व सिंह। दाना बे बिस्व सिंह 18 जन हिनजाव दङमोन। बे 18 जन हिनजाव साथामल' बर' हिनजाव, बाखिया सोरबा काश्मिरिनि हिनजावनो, सोरबा बेंगलि हिनजाव गरदेसा, सोरबा उरिया हिनजाव, सोरबा बेंगलि हिनजाव, सोरबा मुस्लिम हिनजाव, सोरबा उमुक हिनजाव। 18 जननि बे फिसाफ्रा साथामल' बर', अब्ला बे बहा बर' जानानै थाबावगोन? साननाय हनाय बिमाफ्रा गावबागाव सानस्रि, गावबागाव राव हारिमु फोरोंबाय, जोबनायावहाय बे बर' जोबलांबाय। आरो आं बर' नङा, मै राज बंस', राजार बंस' होननाया बेवहायनोसै। दा बेखायनो जेखियानो जाया मानो, दा एक्सुवेलि बे अनन्त राय बिथाङा माखासे बंसिफोरखौ, जारिमिन मिथियैफोरखौ लालाबायनानै रायजो जानोसै, इउनियन टेरिटरि जानोसै होननाया बे नंखाय, बेयो जानो हाया। बेखौ अमित शाहया बे माबा बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीखौ सिगिनोसो सिखायनोसो जे नोंथाङा जोंजों बिजेपिजों एलायन्स जायाबा नै आङो बेंगलखौ बोखावनोसै होनबाय। मोनसेखौ जाहैबाय गुरखालेण्डआव होनोसै, मोनसेखौ जाहैबाय नर्थ बेंगलाव होनोसै, बर' आरो आदिबासि ज' जानानै, आरो मोनसेखौ कचबिहाराव होनोसै। दे बेवहायनो बे खोथाया फैदों आरो, खिन्थु बे जाया। दिनैसिमबो ममता बेनार्जीया बिजेपिनियाव गंग्लायाखै। होनदोंसो मैया दाखालि, लास्ट फाइट ममता बेनार्जीया दावहा नांगोन जाहैबाय 24आव, आं जेरैखि जाया दावहा, आरो बे दावहाया आंनि जोबथा, आरो बावहाय बिजेपिखौ फेजेनगोन। दा बाथ्राया बावहायसो ओरैसो, बेंगलखौ नोङो बोखावनो। मामुलि नङा। इण्डियायाव बेंगलिफ्रानो सबसे श्रेष्ठ लेखा गोरों अफिसार, गिदिर गिदिर मानसि। नों आइबिआनो होन, नों र'आनो होन, सिबिआइआनो होन, एनआइएआनो होन, एसपि ब्रान्सआनो, माबा माबि ब्रान्सआनो, गासैबो एजेन्टआव बेंगलिफ्रानो अफिसार आरो गिदिर गिदिर मन्त्रि, गिदिर गिदिर बिजनेस, थाखा गोनां। नों बेंगलखौ सोखावनो हागोन? बिजेपिया हाया। रायजोफोर, गिनांगौ जेबो बाथ्रा गैया। आरो सोरखौ सोखावो, सोरखौ सोखाव, बायहोबाय थाथों, खिन्थु बड'लेण्डनि जे सावगारि बे जेरै दं एरैनो थागोन। रायजोफोर, गिनांथारा। बिसोरो लरेदबो मावनो हाया। आरो बे अनन्त बावदा बिथाङा राजा नङा, राजानि बंस'आनो नङा, बियो गावखौनो राजा होनलाबायनायसो। बेखायनो बेफोरबायदि खोथाखौ लानानै जोंहा गुदुं जालाबायनांगौ बाथ्रा गैया। जोंहा मोजां गभर्नमेन्ट नांगौ। बिजेपिखौ जोख्रेब जोख्राब जोख्रबनानै एखेबारे बायरा जिरा खालामनानै बिसोरखौ फोजोबनांगौ आरो मोजां फेयार जोङो कंग्रेस गभर्नमेन्ट दानांगौ। आरो मा, thank you.